अमा लाबोलायबाय नै लोगोफोर आंहा जोगोनारजों जानोसै गोथावनो अमा बेदर लाबोलायबाय जोंहा अमा बेदर देरजायाहाय हारसिं सोलेरा हारसिं हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय ओमफ्राय लोगोफोर बरायनायाबो भिडिअनि गेजेरावसो ओंखाम जानोसैलाय मादैया जोगोनारजों अमाजों लोगोफोर आंनि फेभारिट जानोसैलाय जि गुदुं दासो मोनदों ओंखाम जानायानो गैयालै सानावल' ओंखाम जायो मोनायाव सानफ्रामबो बैसागु थैसागु ओंखाम जानायानो थिग गैया दामानि ओमफ्राय सानाव मोजां जाना लाखानोसैलाय मादैया दा मोनायावबो मा जायोलाय दखान सखान गैखाया लागाथार बैसागु जागासिनो जा गुदुं दसनाफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै मादैनि भिडिअखौ जोबजासे नायना होबानो जाबाय आख्रम होखानोसै ओमफ्राय ओंख्रियाबो जि गुदुं लेबु लाबाय नै लेबु एसे सेबना लानोसै आक्रमण थाइबा गारमायानो बेब्रायजोब्बाय दिनैबो दखान हैनायनि थिग गैया लोगोफोर बिराद मेंबाय मैयाबो प्रेक्टिस खालामहैदोंना फांसन दं जोंहा गामियाव गानानै ससेल' हादों ससे दंबावो फांसना गाबोननो ओमफ्राय गान मोसानायानो जायाखै मैयाबो मोनानानै दसेल' मोसाहैबाय दा बेखौनो दसे मोसाहैसै फांसन ओरैनो गामिनि गोजा फिसा बानायो आरो ओंख्रि बिदै एसे नांबावगोनलै गोरान रानहां आइजो मा गुदुंब्रा एसे लाबा
बेदरा गोथावथार मेजेम दरनै लाबो बेदरखौनो मोदोम गोजासो लाबोदों नोङो मन'खौलायनो हाया गोब्राबरानो मानायखौ ओंखामा सुबाय बे मानो जाफैदा गथ'आलाय ओंखाम जाखांना माबा ओंखाम जानाया माबा उन्दुनोसो ओंखारलाबायबाय मैयाबो जौ थौ लोंनायानो गैया ओरैनो जौ बिदै एसे लासाव लोंबाय मोसानानै मेंनानै थैनोसैमोन फोरोंग्रायासो वाव इतना सारा ओंख्रि लाया एफा बुरजा ओंख्रि लाबोना होफैबाय आं बेदर मोदोमखौबाथाय अरख'नो हाया मन'ख'नो हाया बोरैबा मोनथारोहाय जानो बायो दा बुरजा जाना लाखासै दा मोनायावबा मा जायो बुंनो हाला जोगोनारजों अमाजोंनि ओंख्रिखौलाय आरो माथो रायलायबावनो गोथाव जायो ओमफ्राय सनाफोर आं बेखौ हारसिं जानोसै भिडिअआ गोलाव जायो